देरहासार बसुमतारी बिथाङा बिनि MCLA जिहेतु बिथांमोना जेबो मावनो हायाखै रायजो राजाफोरखौ थगायनायजोंसो राजनिति खालामबोबाय थादों मोननि थगायनाय राजखान्थिजों थाला UPPL सरकारा रायजो राजानि थाखाय फरायसाफोरनि थाखाय आबादारिफोरनि थाखाय आइजोफोर जौगानायनि थाखाय आरो सोरगिदिं शान्ति गायसननि थाखाय जों खामानि मावदों। उफ्रा बिसायख'थिया जेसेनो खाथिनिफ्राय खाथिसिन जादों NDA दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनायाबो एसेनो गोख्रों जादों। जेरावबो जेथिंबो सिडली विधानसभा उफ्रा बिसायख'थिनि दुंहाव थासारि सोर जेनगोन सोर देरहागोन सोरनि आखायाव थांगोन सिडली विधानसभा बियाबा NDA दोलोआ UPPL हान्जानि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहानांगौ थांखिजों सानहर बिसायख'थि फोसावदिंनाया सोलिबाय थादों। थिग बेबादिनो दिनैबो सालाकाथि बियाबनि सिङाव थानाय खुखाथि मिलनथि AM फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' EM रनजित बसुमतारी मन्त्रि अतुल बरा बिथांमोना खौसेयै बाहागो लानानै बिसायख'थिनि मेल फोसावदों। बिनि जि केम्पें बियो सानसे दंबावो आरो दासिम जों जिखिनि केम्पें खालामबाय बा मेल मिटिं खालामबाय जोबोद मोजां आरो आगोलनिख्रुइ गोबां गुणानो मोजां जों जेखौ नुदों आरो सिडली ओनसोलनि रायजो राजाखौ बयखौबो आं बाख्नायो जे बिथांमोना जे सोलायनायजों बयबो सोलायफादों आरो बयनिबो साननाय हनाया गोजोन खौसेथि आरो मोजां थासारिनि फारसे बयबो आवगायबोदों बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो UPPLआ जोंनि नैबे बिसायख'थियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनानै सिडली ओनसोलनि एबा सिडली समष्टिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि जौगानायखौ आरो गोबारै मावनो हागोन आं बेखौ फोथायनाय फैदों। सिडली सालाकाथियाव देरहासार बसुमतारी बिथाङा बिनि MCLA जिहेतु बिथांमोना जेबो मावनो हायाखै रायजो राजाफोरखौ थगायनायजोंसो राजनिति खालामबोबाय थादों ओंखायनो आं नुदों जे सालाकाथि समष्टियाव राजबंशी बर' मुसलमान बङालि जिमान हारिफोर दङ बे गासैबो मानसिफ्रा दिनै सोलायबाय आरो बिथांमोननि थगायनाय राजखान्थिजों थाला आरो नंखायनो सालाकाथियाव जों खमसे खम 15निफ्राय 20,000 भट बारा मोनगोन आं बेखौ दिनैनि अंकआव नुनो मोनदों। सार नोंथांमोननि सरकार दानायनि उनाव थिकादार आरो रायजो राजाफोरनि आखायाव थाखा फैसा खम जाबाय होननानै दैदेनगिरि बिथांमोना बुङो। जोंनि सरकारा रायजो राजानिनो खामानि मावबाय थादों आरो BPF सरकारा BPFनि खामानि मावदोंमोन नाथाय UPPL सरकारा रायजो राजानि थाखाय फरायसाफोरनि थाखाय आबादारिफोरनि थाखाय आइजोफोर जौगानायनि थाखाय आरो सोरगिदिं शान्ति गायसननि थाखाय जों खामानि मावदों दा बे बाथ्राफोरखौ BPFआ बुजि मोननाय नङा बेखौ बुजि मोननो थाखाय BPFना आरो गोबां सम नांबावगोन मानोना बिथांमोननि राजनितिखौ जोङो मालाबाबो गनायबोआखै मानोना बिथांमोननि राजनितिया सोबख'नाय थगायनाय नासयनायनि राजखान्थिमोन आरो जोंनि राजखान्थिया अनज्लायनाय मोजां मोनज्लायनाय रैखाथि होनाय आरो जौगानायनि राजखान्थि।